गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। कानाडायाव जानाय 2023 वर्ल्ड पुलिस एन्ड फायार गेम्सआव अदालगुरिनिफ्राय बर'नि फिसा तुथुमुनि बर'आ आर्चारि बादायलायनायाव रुफानि मेडेल देरहानो हादों। रां घुस लानायनि दायाव हमजाबाय। 5,000 रां घुस लानायाव बङाइगाव DTOनि सेनियर एसिस्टेन्ट सुभाष दैमारिखौ मोगा-मोगि हमदों। चिरां जिल्लानि बेंटल पुलिस आउटपस्टनि हमगार्ड बासुदेब किस्कुखौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। हमजानाय सुबुंफोरखौ रुनिकाटा गरसिंपारा गामिनि थागिबि बानिपास हेमब्रम आरो खाथ्रिबारि गामिनि थागिबि फिलिप टुडु होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ क'क्राझार पुलिसआ गोख्रों सेबगासिनो दङ। जाथायनि सायाव पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला गोसो थोलायनायनि दायाव सोमजिदों होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि जाथायनि गुबै दायनिगिरिफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव 265/2023 EU/S 302 आव गसर थिसननाय जाबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। गंसे फरायसालिनि 7 फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामग्रा फोरोंगिरिखौ जोबथेसालि साजा फोसावबाय। फरायसाफोरखौ इनायै जिनाहारि खालामग्रा फोरोंगिरिनि मुंखौ डेभिड ब्राइट बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गंसे प्राइभेट फरायसालिनि 7 फरायसुलिफोरखौ गावनि असे फोरोंगिरियानो जिनाहारि खालामदोंमोन। इनायै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ जोबथा साजा फोसावबाय। क'क्राझारनि स्पेसियेल कर्टआ लोगोसे 20,000 रांबो जुरिमाना फोसावबाय। थांनाय मैया क'क्राझार स्पेसियेल कर्टनि उकिल मनजित घोषआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। फिन आरोबाव हाबा जाखानाय हिन्जाव खारनायनि खौरां। चिरां जिल्ला रनसायथाम सालगुरि गामिनि थागिबि बिलिफां ब्रह्मनि अनजालि बिसि लिलि ब्रह्मआ थांनाय 30 अक्ट'आव गावनि आंगो फिसायखौ नागारनानै 3 बोसोरनि उन्दै गथ'खौ लानानै खारनानै दं। न'खरनि आरो रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बासुगाव थेङामारि गामियाव लिलि ब्रह्मआ गावनि बिमानि न'खराव आलासि जानो फैदोंमोन। बेबायदिनो बिमानि न'खरनिफ्राय गावनि फिसायनि न'खराव थांफिननो ओंखारलांनानै दिनैसिमबो खौरां गैयालासे खारखोमानानै दं। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ फिसाय बिलिफां ब्रह्मआ गावनि बिसि लिलि ब्रह्मखौ बबावबाफोर नुदोंब्ला जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नम्बर 6901455911। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइनिफ्राय जागायनानै आदिबासिफोरनि गामियाव थांग्रा लामाया जोबोद गाज्रि थासारियाव दं। फरायसालियाव थांनो थाखाय लामा गाज्रि आरो बेमारफोर जाब्लाबो एम्बुलेन्स आरो गुबुन गारिफोर हाबनोबो राहा गैया। लोगोसे थेलाजों लोमजानाय सुबुंखौ लांनोबो दालांफोरनि जेंनाजोंनो गोब्राब थासारियाव भुगिनांनानै दं होननानै रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो।